हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दाङाबाजिया गोदान बाथ्रा नङा। बिटिसि ओनसोलनि भारत भुटान सिमायारि ओनसोलाव बे जाथाया थांनाय गोलाव समनिफ्राय गले-गले जाबोबाय थादों आरो खायसे सुबुङा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव अबथिरायै जिउ गोमानायजों लोगोसे गोबां सुबुंनि न'-बां, बारि बागान, आबाद फोथार बायदिफोरा सिलिंखार जाबोदों। बे बिथिङाव हादरसा सोरखारनि हाग्रा बिफान आरो खायसे सोरखारि नङै फसंथानफोरा होबथानायनि थाखाय गोबां राहा लाबोदोंब्लाबो नाथाय आबुङै जाफुंसारनाय नुनो मोनाखै। बेबायदि समावनो 7 डिसेम्बर रबिबारनि हराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव तामुलपुर जिल्ला सिंनि सेसापानी, कुमारपारा, पलासगुरि गामियाव गोबां सुबुंनि न'खरखौ सिफायलांनायजों लोगोसे बारि बागान सिलिंखार खालामलाङो। थांनाय हराव हाग्रानि मैदेरा सेसापानी पलासगुरि गामिनि अरन्जय नार्जारिनि थाग्रा न', ओंखाम संग्रा न', मुवा बेसाद, गय बागान, थेमब्रा नार्जारिनि ओंखाम संग्रा न', जानो थाखाय थिनानै दोननाय दुलिसे माइ, परशुराम बसुमतारिनि न'नि इन्जुरखौ सिफायो आरो थिनानै दोननाय माइखौ जालाङो। बेबादिनो अजित नार्जारिनि थाग्रा न'नि इन्जुरखौ सिफायना गालाङो होनना मिथिनो हादों। गुबुन फारसेथिं हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाय दुखुथिया न'खरखौ जायगानि सुबुं थान्दै एबा एमएलए, एमसिएलएफोरा जेबो उदिस लायैयाव गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे मैदेरजों सिलिंखार खालामजानाय न'खरनो सोरखारि हाग्रा बिफाननिफ्राय अनसुंथाइ होनांगौ होनना दाबि खालामो। আহি পেলাই আমাৰ দেৱৰৰ ঘৰটো ভাঙি দিছে, ধান চান চব চাউল তাউল চব হেৰি কৰি দিছে, ঘৰ চৰ আৰু আমাৰ ক'বা ভাত ৰন্ধা ঘৰ চৰ গৈ চব দেৱৰৰ ভাঙি দিছে আৰু আমাৰ ভাতিজা ল'ৰা মাক নাই, এই মাক নোহোৱা ল'ৰা 3জন, ল'ৰা 2জন আৰু ছোৱালী এজন আছিল, এই তাৰ ঘৰটো ভাঙি দিছে আৰু টিঙৰ ঘৰটো অলপ টানছিল, সেইটো নোৱাৰিলাক আৰু এতিয়া যদি হেৰি হয় চুলিকেইটা ভগৱানৰ হেৰিত চুলিকেইটা বাচি গৈছে আৰু কিমান মান হ'ব হাতী 15টা মান হ'ব আৰু 15টা মান হ'ব আৰু হাতীটো। এতিয়া হাতী 5টা মান আহিছে আৰু চাইডে গৈছে আৰু হাতীটো বহুতটা আছিল হাতীটো। কি কৰি আছিলে আপোনালোকে? আমি সেইখিনি সময়ত কোনোবাই ভাত খাইছিল, কোনোবাই বহি আছিল, কোনোবাই জুই পুৱাই আছিল, সেইখিনি সময়তে আৰু আমি কি অনিষ্ট কৰিলে? এতিয়া ভাঙাটো ধান চান খাইছে, এতিয়া চাউল খাইছে, ঘৰ ভাঙিছে আৰু তামোল কিবা কিনি নাৰিকল পুলি চুলি গোটা ভাঙি দিছে আৰু এইবিলাক। লাগিব অলপ চলপ, কিয় নালাগিব, য'তে আমাক উন্নতি কৰি দিছে যাতে আমাক লাগিবই আৰু অলপ চলপ। मा खहा जाखो? मा समाव फैदोंमोन? फैनायाथ' बे 8थासो समावनो फैदोंमोन। बेनिफ्राय ओरै सानजानिफ्राय फैनानै नैबे ओंखाम संग्रा न'खौ नारफायदों आरो उनाव ओरै फैनानै गासिबो जमा फैजोब्बायना, गासिबो ओरैहाय नै बिथिंखौबो सिफायबाय आरो ओरै सानजानि न' जेनेबा पाक्कानि न' बेखौबो सिफायजोब्बाय, माइरं जालांबाय। ओमफ्राय आरो गोबां खहा, दिनै गय देमा 16 दिनै खहा खालामलांबाय आरो हनै साइकेल सुइकेल गासिबो खहा जालांजोब्बाय, थौ साराय गासिबो गाख्रेबलांजोब्बाय। दा थानो न' दंना गैया? दाथ' थानो न' गैया। बहा थाहैनाय मोनायाव? मोनायाव गुबुननि न'आवसो थाहैनाय जाबाय। मा खालामना दंमोन नोंसोर? जों न'आवनो दंमोन, ओमफ्राय न'आव थानायाव बिसोर फैबाय, फैनायाव बिदिनो नाफायफैबाय, माथो होदोंमोन बहाथो खारनो, बेनिफ्राय जों गुबुननि न'आव खारलांबाय। फालो ना मासेमोन? मैदेरा फालोआनोमोन, बहुद बुरजा, फिसा फिसौ गासिबो दंलाजोबोमोन। नोंथांनि न'आ बायजोब्बाय, सरकारनिसिम मा खावलायो, हाग्रा बिफाननिसिम मा खावलायो? दाथ' जिसिबां खहा जानाय हिसाबै दा सरकारनिफ्राय एसेबाबो अनसुंथाइ नांगौमोन। बेनिफ्राय दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय एबा हाग्रा बिफाननिफ्राय बेफोरबायदि मोनबा, अनसुंथाइ मोननाय मोनबा मोजां जागौमोन। फरेस्टारफोर फैदोंना फैयाखैमोन बे समाव? फरेस्टारा मोनफैथ'वाखैमोन, उनावसो न' सिफायखांनानैसो मोनफैदों। दायो सरकारनि मानसिफोर सोरबा फैदों नामा?
नायनो सरखारि मानसिथ' दा गैथ'वा फैयाखै मा मुं आंनि मुङा अरन्जय नार्जारि नोंनि न'खरजों लोगोसे सोरनिखौबा सिलिंखार खालामबावदों नामा? आरो गुबुननियावबो दिनै सिफायलांदों माइ जालांदों मा नाम बिसोरनि? ओरै सासेया जाहैबाय पुसुराम ओमफ्राय सासेया जाहैबाय थेमब्रा आरो सासेनिया जाहैबाय सनजित गामिया मा गामि बे गामिया जोंनि पलासगुरि कुमारपारा कुमारपारा